दुर्गादास बर'नि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला दुर्गादास बर'आथ' दावखाया दावराय जानाय एक नाम्बाराव बिथाङा दावखाया दावराय जानाय मानसि आरो बिथाङा थांनाय 83, 88, 89 आव जोंनि ओनसोलाव न' बां सावनायाव बिथाङा मेन रुल लानाय सासे व्यक्ति बे ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा दिनै बुंनांगोन जे दुर्गादास बर'खौ होनो थाखाय बिथांमोना बर'निनो पलिटिक्स बर'खौ लानानैनो पलिटिक्स खालामदों आरो बर'फोरा कुनु पद्धे दुर्गादास बर'नो भट होथावा जुदि बर'नि जातियताबादि सेन्टिमेन्ट दंब्ला बर'खौ अनोब्ला बर'खौ मोजां मोनोब्ला बिटिसिखौ जुदि मोजां मोनोब्ला दुर्गादास बर'नो कुनु पद्धे बर' मानसिफोरा गांसेबो भट होनो थाखाय माने सानजावा बेबायदि व्यक्ति आरो दिनै बिथांमोना बेबायदि मानसिखौ लानानैनो बर' दानायनि खोथा बुंदों आरो थारै जुदि दुर्गादास बर'आ दिनैनि दिनाव जुदि बेखिनि माबाखौ मोनो होनना बुंब्ला जों सानना लागोन दुर्गादास बर'आ जोंखौ मा खालामदों बेखौ गियान गैयै मानसिफोरासो जों बिथांनो भट होगोन आरो बेनिखायनो आंनि साननाय दुर्गादास बर'नो सासेबो बर'आ भट होनो थाखाय सानजाथावा आरो